दै उनसिना हरफिनलायो नै नुबाय लोगोफोर बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव खेबसेबाव बयखौबो वेलकाम खालामबाय दायो लोगोफोर आङो दंफैयो जाहैबाय फिश रेकर्डिंआवहाय नैथि खेब दायो नोंथांमोननो देखायगोन ओरैबायदि मुसुखाफोर दानानै दोनदों समायना रमायना लोगोफोर नोंथांमोना सोरबा माइसुराव केरेलायाव बा बेंगलराव दङब्ला नोंथांमोना माइसुरावहाय माइसुर पेलेसनि खाथियावनो फिश एक्वेरियाम होनाय दङ नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन थ' लोगोफोर ओरैबायदि समायना रमायना नोंथांमोना नुनो हागोन ओमफ्राय सिङावहाय टिकेट दानोब्ला 100नि बारा लागोन ओमफ्राय नोंथांमोना गोसोबायदि मा ना नायनो लुबैयो माने नायनो हागोन लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना माखासे मुसुखाफोरखौ देखायनो आखायाव लाबाय लोगोफोर नायलांदो नै लोगोफोर बहाय जाबाय गराय जांख्रिखांनाय ओमफ्राय बेजों दङ नै मा होननांगौ जाखो बियो माने ना बान्दों मा ना बेखौ मिथिला आं डलफिन खोमा ना मा जाखो दङ जोंहा किं कं दङ नै किं कं बहाय दङ जाहैबाय जोंनिया आबै सिख्ला दङ सिङाव थांनो थाखाय नैबे गेट आरोना बेजोंहाय माने नैबे साइडआवहाय टिकेट लानो हागोन ओमफ्राय नैबेजोंहाय नायनायनि थाखाय ओमफ्राय बियो मोनसे माने माबा खालामनानै दोननाय आरोना बियो मोनसे ड्रयिं मुसुखा दानानै दोनदों नै बेवहाय फिश एक्वेरियामनि दरखङाव ओमफ्राय नैबेजोंहायनो आरोना हाबनांगौआ बेजों नै लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय माने बिसोरनो बेखौनो इसोर होननानै फुजियो नालाय ओमफ्राय नैबेखौ बरिया दाबाय साजायबाय आरोना मोसौखौनो साबसिन साजायदों नायनो लोगोफोर दुदु खालिया मा जादों नै बेबो आरो बेनोसै लोगोफोर ओमफ्राय एसे एनै ओरै बेफोरबायदि खालामदों माने सिङावबो नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बायदिसिना बिदिनो साजायनाय मानायबो दं सिंफोराव नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर बेनो आरो लोगोफोर नै बेनो जोंनि बर' हारिनि कालचारनि बायदि नुदोंना लोगोफोर नै मोजां नुदों हानजाल' खानाय बिसोरो गाखोआव गुरफैगोन जों समान खादा नायदो एफा गिदिर गिदिर ने थाया आं नुहरबावाखैमोन हानजा लांबाय लोगोफोर नै मैदेना गैले जोब्बाय आसाम सान्दियाजों लोगो मोनलायबावबाय नै गाइसमोन दिनैहाय ओमफ्राय एसे बेरायग्लांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोसाफैदोंमोन नै बर' ट्रेडिसनेलजोंहाय बेरायबाय आरो साथाम साब्रै दङ जोङो साबा बेरायबाय ओरैहाय आब'बो नै मोसाग्राया जोङो दा मोसाखांनानै फैबाय आरोना आं नुहैयाखिसै मोसानायखौहाय जों लाखांबायमोन बासो सफैदों बिसोरो गावसोर मोसाखांबायमोन नायजोबखायो नै लोगोफोर नायदै उनसिना हरफिनलायो नै नुबाय दा सेंग्राफोरा ओरैबायदि नाहरफिनलायखायोना औ आन्दायो नायफिनलायखायो नै बे हिन्जावखौबो नायदे नायफिनगोन इयो नायाखिसै बे बिसोरखौलाय र' नायबाव नै नायदों बेबाव नै बेबो नायफिनदों नै सेसगा नायबाव नायना र' दे बिसोरखौ नायबाव दे लोगोफोर गाइसमोन आस्थाम नायगोन जोङो दायो ओमफ्रायो आब' जाजों लानो नागिरदों नै आस्थाम लागोन आरो जोङो आसाम Kawari ritoleda. Hai. Amaya आस्थाम लागोन आरो लोगोफोरना फसन जायोला लागोन ओमफ्राय फसन जायाला लानायगोन दे नोंसोर नायनायानो आंबो नाय Apa di kai foto nungga? आस्थाम नायदो लोगोफोर आस्थाम बे हाबानो गोदान दिहुनलाय Pleno di sana.
Plan deh, plan. Angin plan kosong moजां मोनो. ये भी 20 रुपीस है ये भी आपको डिस्काउंट दिया माने आस्तामा 20 थाखा आरोना पुरा आस्ताम मबेखौ लानो गोसो लानो हागोन ओमफ्राय आस्तामफोर 20 रुपीस लाला नाखौ लानोसै आं बड'स खालामो बेखौ बांसिन पेमेन्ट राहरबाय खेबनो रोङा बेनो Boston doesn't like going to play. Moria lain lain. Sufaiबाय होमब्ला जामारसिगोन आं एबारसो लानायसै आं जादो देनोबो जादो कप सोदो लाइट मोदानबाय आं एसे खोनाहरो जाना हो दासो साव साव men जादो दे आरो ने खालारखौ नुवाखिसै बांद्राय गोखैबा जानो बायो